3.0 अरुणोदय बेनिफिसारिखौ मा होननाय नैबे माखासे बेनिफिसारि महिलाफोरनो होनो हानायखाय आङो बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों। आङो जोंनि जारागुरि गलादांनि बिसिडिसि चेयारमेन हिसाबै दिनै 1269टा बेसेबां महिलानो जेनेबा 9000 करिया नैबे अनसुंथाइखौ होनो हानानै बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आसाम सरकारनिसिमबो आङो बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय अराय सम बेबायदिनो महिलाफोरखौबो बेबायदिनो अनसुंथाइ हरबाय थानानै महिलाफोरखौ जौगाहोनो हायो। बेनि थाखायनो आङो आसाम सरकारनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय। आरो जोंनि बिटिसिनि चिफ सार जोंनि हाग्रामा महिलारी सारखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय बावहरनाय अराय सरकारनिसिमबो चिफ जोंनि हाग्रामा महिलारी सारनिसिमबो बुहुद गोजोननाय थाबाय। आरो बेबायदिनो जोंनि बिटिसिआव सारा जेसेबां चिफ महरै थादों महिलाफोरखौबो बेबायदिनो अनसुंथाइ हरनानै अराय सम बेबायदिनो होलांबाय थाथों। आङो बेखौनो चिफ सारनिसिमबो बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरनाय थाबाय। आरो जोंनि जारागुरि गलादांनि बिसिडिसि हिसाबै जेनेबा बिटिसि चिफ सारा जेनेबा जोंनो महिलाफोरनो 1269टा जे महिलाफोरनो होनो हानाय अनसुंथाइखौबो हेल्प खालामफानायनि थाखाय आंनो बिटिसि सरकारनिसिमबो बुहुद माने गोजोननाय थाबाय जोंनि हाग्रामा महिलारी सारनिसिमबो। आरो बेबायदि जोंनि बिसिडिसिआव माखासे बुहुद महिलाफोर दङ थालांबावनाय बेबायदि महिलाफोरखौबो जाहाथे सोसननानै होनो हायो सार बेनि थाखायनो आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। आरो जायफोरनाखि महिलाफ्रा मोनाखै जोंना लिस्ट गैया होननानै बुंदों माने बेफोरबायदि गाब्रायनानै थानो नाङा। बयबो महिलाफ्रा माने गावबागाव मोनसे डिबिटि होननाय मोनसे एप दङ बेखौ लिंक खालामनानै लाजोब बयबो डिबिटि एकाउन्टखौ लिंक खालामनानै लानांगोन। बिदि खालामनानै लाबासो माने नैबे जेसेबांखिनि सरकारनिफ्राय होनाय अनसुंथाइ बेफोरखौ मोननो हागोन। नङाबा बेफोरबायदि डिबिटि लिंकखौ खालामाबा रावबो महिलाफ्रा मोननो हानाय नङा। दा जेसेबां जोंनि 1269टा जे महिला मोनदों बिसोरो गासिबो डिबिटि लिंक खालामखाजोबनायमोन। बिनि थाखायनो बिसोरो मोननो हाबाय। आरो माखासे खिन्थु जोंनि जुदि जोंनि बिसिडिसिआवहाय टटेल 1525टा मोनसे लिस्ट ओंखारदोंमोन डिसिनिफ्राय हरनाय खिन्थु माखासे बेनिफिसारिनि लिस्टआ 231 जननि लिस्टआ गैया। थेवबाबो बिसोरो डिबिटि लिंक जानाय हिसाबै लिस्टआव गैयाबाबो फैसाया हाबदों। बिनि थाखायनो माखासे महिलाफोरखौ आं खावलायो माने नैबे डिबिटि लिंकखौ खालामनानै लानायानो जोबोद गोनांथार। आरो बिनि थाखायनो बेखौ खालामनानै लाबानो गासिबो महिलाफ्रा माने नैबे जेसेबां सरकारनिफ्राय अनसुंथाइ हरनाय 3.0 अरुणोदयखौबो मोननो हागोन। बा अन्य दस्रा माबा मोनसे जेनेबा स्किमफोर जेरेखम दाखालि सेल्फ हेल्प ग्रुपनोबो 10,000 किया माने होलांदोंमोन हेमेन्त सारा बेखिनिखौबो माने आगोलावबो मोनाखै माखासे प्रब्लेमनि थाखाय। दा बेबायदि लिंक खालामनानै थायोबा बयबो मोननो हागोन। बिनि थाखायनो आङो बयखौबो बिनि गेजेरजों आंनि खुलुमनायखौ थेंक इउ।